हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खन्थाइ गयारी आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा शेयार खालामनो नागिरदों बेनो जाबाय आंनि हासबेन्डआ आंनो बिराद मोजां गावनि ओजों डिउटिनिफ्राय गिफ्ट लानानै फैदों आरो ना आं सानबाय आरोना लोगोफोर खुनु दिन आंनि हासबेन्डआ आंनो बेबायदि गिफ्ट लाबोफेराखैमोन आरोना ओमफ्राय आं सानबाय मा बुस्थु एथ'बां मोजां गिफ्ट लाना फैदों आंनोलाय सानबाय आरोखि आङो ओमफ्राय बिराद खुसि जादों आरो माने गोसोआ बिराद खुसि फिल खालामगासिनो दंमोन माने आंनि थाखाय गिफ्ट लाबोदों नालाय फुंनि दिन लाबोफेरा मा बुस्थु बिराद नायनो एक्साइटेड जानानै दंमोन आरोखि बिदिबा नायदो लोगोफोर आंनि गिफ्टआ मा नोंथांमोननोबो खिथिनोसै आरोखि आङो ना एसे मोननि सिगां मोनसे खोथा शेयार खालामग्रोनो सानबावदों आरोना बेनो जाहैबाय आंनि इउट्युब चेनेलाव गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय साबस्क्राइबारानो एरा ओमफ्राय माखासे मानसिफोरा आंखौ साबस्क्राइब खालामनो थिनहरो ओमफ्राय साबस्क्राइब खालामा आरोना उल्था आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिनो ओमफ्राय आङो बयनिखौबो आनसाबस्क्राइब खालामफिना दे लोगोफोर बयनिखौबो साबस्क्राइब खालामो ओमफ्राय नटिफिकेसनबो होनानै लाबावो आङो बांसिनानो सोरांबानो हाजार नटिफिकेसन सफैयो आंना ओमफ्राय आं बयनिखौबो नायो साबस्क्राइब खालामनानै होयो ओमफ्राय गावजों गाव बेबायदि थगायलायाबा मोजां जागौ आरोना लोगोफोर माने जेनेबा जों रायजोआसो राजा खालामनो हायो नालाय लोगोफोर बेखायनो जोङो गावजों गाव बांद्राय एटिट्युड देखायलायनानै जेबो लाब गैया आरोना माने बेयावथ' जेबो थाङाना साबस्क्राइब खालामनायावथ' नों सानफ्रामबो एमबि बाहायखायो नों डाटा इउज खालामखायो बेवहायलाय मा नोंनि लस जानो जेबो लस जायाना ओमफ्राय मानसिफोरा खायसे मानसिफोरनि साननाया एसे आलादा खोमा आरो माने गावखौल' एसे देरजानो लुगैनाय आरोखि ना लोगोफोर बेनोमोन आरोखि लोगोफोर आंनि साननाया ओमफ्राय आं आंनि गिफ्टखौ देखायनोसै मा लाबोदों आंनि हासबेन्डआ नै बोराया आंनो मा लानानै फैदों नै no, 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 no. दानिया मा दं नायनोसै ने लोगोफोर ओमफ्राय गिफ्टआबो नायदो आंनिया मा दङ उदाङाव मोननायसो आरोना फ्लाइटआव मोननाय चक्लेट पेकेटसो आरोना लोगोफोर आरो पेकेटआ ओरैबायदि मोजां आरोना बेगा एखेबारे जि पसन्द जादों आरोना आङो बेखौ मोनसे ड्रिंक थायोमोनलै बे ड्रिंकआ पेपार बट लायबाव पमिग्रेनेटनो उइथ भिटामिन डि लायबावसो बा पमिग्रेनेट फ्लाइटआव दाम लायो माने बे बुस्थुखौथ' आं जेबो मोनाखै माने नै बेखौनो बिराद फसायदों आरो बेखौ जा किउट ना मोजां ओंखारदों